SDGT 아주 타요 SD 캐테고리니 백록 포스트 동만이 수복나니 산에 상그런 살아몬들 어그라야 소리타니 데포테션 야팔라캬 2022 BCO SDGT टेट पास खालायजाग्रब बरकनि सानमुंखा 900 हाई बेकलग पोस्ट दं मानि आरोनि बिसिंखौ 500 एबा 550 पोस्ट सुपुंनानि उंथुं होनै सानमुं सानि खरांथि सालाख्या यांगो मन्त्रि अग्रा याकजो टेट पास खालायजाग खरांथि सानाय रत्न रोंमन्त्रिनि थानि थानानि बागै साखा फिया रोंमन्त्रि नबरत्न मन्त्रि अग्रा याकजोनि थानि नहरहनि सालाख्या टेट पास खालायजाग्रब जों दाबो सार अर्थमन्त्री बाइसों मालाय फायखा सार दिसनबाय बसावो जोंनि अब एसटीजीटी जेटा बेकलग जों तो बेकलगनि बागै डिमान्ड खायनो थांखा जोंनो अलरेडी 172टा सि वैकेंसी बागै जोंनो एग्जाम नाजाक किन्तु अलरेडी ओ जागाव क्वालिफाइंग जाक दंगो मोटामोटी 450 থেকে 500 जन बरक दंगो ओंखे बेकलग अलरेडी 800 नि ऊपर जोंनि बारा दंगो ओंखे जोंनो तांगै 172टा नानायबा जोंनो टेक्सा बारे रइ ना खांखांखे जों जे क्वालिफाइंग नाय तंनाय जतन मानै थांनाय आर जोंनि बेकलगबो टेक्सा कमै थांनाय ओंखे आबनो जों सार मालाय सालाय माने सार साखा अब बनि पकते कोनो पसिबल नङै माया कारण अब बनि डिपार्टमेन्ट या शिक्षा दप्तर खा कायसा जोंनि सार रतन लानानै आन्दाराव सिखानि साव आबो ब जदि एप्रुव खाय 400 जन नानाय हनै जदि एप्रुव खाय र खांखे ब 400 जन बागैनि सिगनेचार खाय एप्रुव खाय र हरनाय नै साव ओंखे जों अर जा कोनो सल्युसन सान थानि कोनो सल्युसन कक माया सा शिक्षा मन्त्रि अर सिमालाजिन सायर हो नक्ताव शिक्षा मन्त्रि माला फिने अब सार बहायनो सावो अब बसायमैया बताम बाय हाके रहरखा ब अब कोनो सायमैया हनै साव तब न शिक्षा मन्त्रि तो सिमाला फिने अब तो जों जाबो ग्रुप जों मिलबै मानसक नायनाय जों तो अलरेडी सार शिक्षा दप्तरनो थांगै मालाय सालाय फायखा ओंखाय ब अब शिक्षा मन्त्रि अलरेडी जोंनो साजाक अब 172 जन बागै एग्जाम नाहार ओंखाय अब तै बारे रै नायमाया हनै साव ओंखाय आबन परै बसाव निरब अर्थमन्त्रि थांगै मालाय दि बजे दि सना मानुंनाय हनै साव ओंखाय ताबो जों तैसो अर फाइफि काके अ सार बहायनो तैसो शिक्षा डिपार्टमेन्टनो ब्लेम खाइ सावै दंखा अच्छा खाली से पूछ खाली तो के तान बगी नाय आम के अब जों संका सारसिनि तो अलरेडी बेकलग कामा टंग जों ताउन बगी नाय हनै सामाने सारसिनि अर्थमन्त्री बब सार वो माने आसक्ता सिसिर बेकलग टंग के ताउन नायाबा हनै बा उल्टा शिक्षा मन्त्री न बतैबिसा साजाय आंगै सावै दंखाता ओंखाय जों ताबो अ जागाबो यांगो थांगो जों लामा कनै गेसार जों के बियांगो थांगै सामुसानायाबो जों निजे जों कनफ्यूजन दंगो ओंखाय जे सिनाय नुनाय रक अ सामुनो बाहायके सारि साइमान आबन जोंनो के साजेस्ट खायके सानाय जों जत स्टुडेन्ट रक तो दंगो न एर फले फानो जों अ सामुनो बाहायके सारि माने जों कामके सिसबिया आरो थांनाय मालाय जुमाने यागोलो अरबन थाइ मालाय फैजे नायो न मालाय फैगोन दारो थां मालाय फैगोन दै बबो सावर थांदे बबो थाइसि जों साइसमान दंगो सिनि अलरेडी तसे दंगो नै साइमान दंगो जों तामबै आसो दंनोबा जों अपन बागै जों मोनसे बिग एकटा स्टेप नाना नांगौ अपन बागै जों क्लियार दंता जों नाहारनाय मोनसे स्टेप नै और जगह जों दिनाव जगह सिनि एसटीजी जारा 2022 क्वालिफाइंग लाइन अपन बागै जों सिनि सिन डेपुटी सीएम ने और फाइनमान गेसं संनो सिन सारनो जों गया मुसंगो जों थांनाय बोसोरबो जों हाय क्वालिफाइंग खा हायबानो जों सिनि एसटीसी कमिं माबागै जों जब मालाया जों हाइन बागै ताकलाय अबसर जों जारा क्वालिफाइंग जायो अपन बागै जों सारनो गया मुसंगो जोंनो सिनि इलेक्शन नि सिगां जोंनो दाति जोंनो फुल फिल्ड जानाय गांके तागायसे सानो मुसंमानि खाय सारनि थानिवा आं जारा जगाव गोबां मानो जों लुन दंनाय फरनाय दङ गाय जों जदि जब रक माया गाय जों बाहाय किसिन लुन दङ सुइ मानाय अन बागै जोंनो सिन मान थानि जोंनो दाति जानाय थांनाय बो मालाय थांजा जिसनो सार बाय न तापके ताप साजाका सार तो जोंनो नायनाय नि साव गाय सारबो जोंनो दाति कक रखा गाय बिन कक रमानि मतेन जोंनो नानां जोंनि के ताम साना फैबा आं कक न साना फैबा आम फैका जों जेसो मायासो जों सिन सानथायनो सानै